खुलुमबाय स्टुडियाव आं उदांस्रि मोसाहारि दुलाराय बर' हारिमु आफादनि खुंगा 21थि बोसोरसालिया जथुमा आरो चिरां जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादनि खुंगा 1थि बोसोरसालिया जथुमाया दिनै जोबथा सान। चिरां जिल्लानि सिङाव थानाय सान्थिपुर गोजौ फरायसालिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव खुंजानाय दुलाराय बर' हारिमु आफादनि खुंगा 21थि बोसोरसालिया जथुमा आरो चिरां जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादनि खुंगा 1थि बोसोरसालिया जथुमाया दिनै जोबथा सान। दुलाराय बर' हारिमु आफादनि खुंगा 21थि बोसोरसालिया जथुमा आरो चिरां जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादनि खुंगा 1थि बोसोरसालिया जथुमाया 27, 28 आरो 29 सानथामनि हाबाफारिजों खुंफुंजादोंमोन आरो बे बोसोरसालिया जथुमानिनो दिनै जोबथा गेवलां मेल। खुंगा 21थि बोसोरसालिया जथुमा आरो खुंगा 1थि बोसोरसालिया जथुमाया बे सानथामाव गोबां हाबाफारिनि गेजेरजों खुंफुंजादों। लोगोसे दिनैनि बे जोबथा गेवलां मेलाव जर'खा हारिमु दिन्थिफुंनाय हाबाफारिबो जानानै थाङो आरो बे जर'खा हारिमु दिन्थिफुंनायखौ बेखेवना होयो MP जयन्त बसुमतारी बिथाङा। दिनैनि बे जोबथा गेवलां मेलाव एबसुनि आफादगिरि दिपेन बर', उरखावगोरा ब्रह्म, गोविन्द बसुमतारी, सायखं बसुमतारीजों लोगोसे भुटाननि माखासे दैदेनगिरिफोराबो बाहागो लादों। जेरै गोजोननाय मोनो बे दुलाराय बर' हारिमु गौथुमनि गा 21थि बोसोरसालिया जि जथुमानि गेवलां मेल बेवहाय गाहाय आलासि हिसाबै नुजाथिफैनो खाबु मोननानै हारिमु बे सोदोबानो बर'नि सोदोमस्रिया बेसेबां गोजौ थाखोआव दं बेखौ बुजियो। हारिनि मुस्रि हारिमु थारमाने मोनसे जातिनि जाय एक्टिभिटिसफोरखौ नुयोब्ला बियो बर'नि बा बर' होननानै सिनायनो हायो। बे गासैबो पार्ट अफ हारिमु। दा जोंहा गोबाङानो सरासनस्रायै खालि मोसानाय मुसुरनाय दामनाय देनाय मेथाइ खननाय बेखौल'सो हारिमु होनना सानो। बेफोरो हारिमु खिन्थु पार्ट अफ हारिमु बेनो फुल ना हल नङा। दा हल जानोबा जों बर'फोरनि जेसेबां एक्टिभिटिस मावनाय दांनाय गाननाय जोमनाय जानाय लोंनाय न' लुनाय हुदा बे मोसानाय मुसुरनाय दामनाय देनाय बे गासैखौबो लानानैसो मोनसे हारिमु। बेनिखायनो थुनलाइयाबो हारिमुनि पार्ट, जोंनि रावाबो हारिमुनि पार्ट। जों जे जायो जेनेबा अनलाजों दाउजों संनाय, अनलाजों सबायजों संनाय, बेनिफ्राय अमा बेदर जानाय, अनलाजों दाउजों खुमब्राजों संनाय बे बर'फोरनिनो मोनसे सिनायथि। खारन गुबुन जाथिया बेबायदि जाया। नाफाम जानाय बे बर'निनो मोनसे फुड हेबिट खिन्थु पार्ट अफ कालचार। बेनिखायनो बेबो जोंनि मोनसे कालचार। बेनिफ्राय जोंहा बर'फोरनि जिथु न' लुनाय सिस्टेम दा अबयसे बे सिस्टेमाव लुलिया। गोदोब्ला जोंहा न'आ बेखौ मोनब्रै थायोमोन। साहानिया मेन न' बेखौ जों न'मा न' होनना बुङो। साहा जोंहा न'मा न' थाथारनांगोन। सानजाहा जोंहा बाख्रि न' थायो। सोनाबथिं न'सा बा आलासि न' थायो। खोलाहा गलि। बेयो जोंनि आबै आबौनि समनिफ्राय लुनाय मोनसे सिस्टेममोन। बेबो जोंनि बर'नि कालचार। दा बिदिनो बे गासैखौबो लानानै एभ्रिडे एक्टिभिटिसाव जायफोर एक्टिभिटिसनि गेजेरजों बे बर'नि होननानै सिनायनो मोनो बेनो जोंनि बर'नि कालचार, बर'नि हारिमु। बेनिखायनो दिनै हारिमुनि गेजेरजों मोनसे जातिनि रोखा सिनायथिखौ मोननो हायो। बेनिखायनो जाति मोनसेनि सिनायथियानो जाबाय हारिमु। जों बेनिखायनो हारिमुखौ फोथांना लाखिनांगौ। हारिमुनि मोनफ्रोमबो पार्टखौ जों फोथांना लाखिनायजों लोगोसे बेखौ जौगाखांहोनांगोन। कारण हारिमुवा जोंहा गोजौ जायोबा बे हारियाबो गोजौ होननानै सिनायथि मोनो। दा बर'नि जिथु गाननाय जोमनाय बेखौ आइजोफोरनि जिथु गाननाय जोमनाय बेखौ बुहुमनि गासैबो सुबुंफ्रानो बाख्नायो जे मोनसे सिभिलाइज जातिनि सिभिलाइज ड्रेस होननानै बुङो। दा बेनिखायनो बेफोरबो जोंनि मोनसे पार्ट अफ कालचार। बे गासैबो लानो जिहेतु कालचार बेनिखायनो जों बे कालचारखौ फोथांना लाखिनांगोन। हारिमुनि मोनफ्रोमबो पार्टखौ जों फोथांना लाखिनो फोसाबनानै माबाफोर गोरोन्थि दङबा बेखौ मोजां महर होनांगोन आरो अब्लानो जों जातिखौ जौगा जातिसो फोरमान होनो हागोन। बेनिखायनो दिनै दुलाराय बर' हारिमु आफादा बे गासैबो खामानिखौ मावफुंनो नाजादों। गोबां समाव बिथांमोना हयथ' रांखान्थि बिथिङाव गोबां हेंथा मोनो मावनो गोसो जाबाबो। खिन्थु दिनै बिटिआर सरकारा मानगिरि प्रमद बर'नि नेतृत्बआव जि सरकार बे सरकारा बर' हारिमुखौ गासै बिथिङावनो हेफाजाब होनो थाखाय खामानि मावबोदों। आरो आसा खालामदों फैगौ समाव दुलाराय बर' हारिमु आफादा बे बर'नि हारिमुखौ आरो गोजौ थाखोआव लांबावनो थाखाय खामानि मावलांबाय थागोन।
बिथांमोना थांनाय समफ्राव जिखिनि मावबाय बेनो थोजासे नङा आरो मावबावनांगोन दिनै बिथांमोना मावलांगासिनो दं जों आसा खालामदों बिथांमोना मावलांबाय थागोन बर' जाथिनि रोखा सिनायखौ फोथांना लाखिनो थाखाय बर'खौ मोनसे गोजौ थाखोनि जाथि हिसाबै प्रमान होनो थाखाय बे हारिमुफोरखौ जौगाहोनो थाखाय बिथां खामानि मावलांबाय थागोन आरो आसा खालामदों जे बिथांमोननि बे नाजानायाव बर'आ मोनसे गोजौ थाखोनि सोदोमस्रि गोनां मोनसे जाथि हिसाबै जौगाखांनो हागोन दिनै राजखान्थियारि हिसाबै जोंहा उदांस्रि गैयाबाबो आलादा रायजो गैयाबाबो जों जे मोनसे आलादा जाथि बिनि रोखा फोरमानखौ नैबे हारिमुवानो जोंनो दिन्थिबाय थादों सार दुलाराय बर' हारिमु आफादा इउनिभारसिटियाव मोनसे आयदा फोरोंगिरिनि दासिमबो जेंनाया जोबाखै फोरोंगिरिनि गोनांथि दा नोंथांमोना सरकारा दं हिसाबै दिनै जिखिनि सरकारनि दायथ' बे फोरोंगिरि थिसननाय बेनि माबाफोर सिन्था राखै ओरैनो बर'नि जिथु हारिमु बेखौ स्टाडि खालामनो थाखाय दा इउनिभारसिटियाव सोसननायनि बाथ्रा फैदों दा इउनिभारसिटिनि फोरोंगिरि जानोबा अन्तत जाय आयदाखौ फोरोंगोन बिनि सायाव रिसार्च खालामनानै डक्टर डिग्रि थानाय जानांगौ दा बर'फोरनि गेजेराव बेबायदि रोंगौथि गोनां मोनसे मोनथ'नो हायाखै बेनिखायनो जुदिअ मावगोन दा बर' हारिमु आफादा बेखौ नाजादों अब्लाबो बेबायदि क्वालिफाइड बा रिकुइजिट क्वालिफिकेसन गोनां बिदि फोरोंगिरि जों मोननो हायैखाय बेखौ मावफुंनो हायाखै खिन्थु थेवबो जिहेथु स्टार्टिं बे गिबि माबानाय जाय स्टार्ट खालामजेननाय जागोन बेनिखायनो हयथ' जों किसु रिलेक्सेसन खालामनानैबाबो फोरोंगिरि सोसननाय बाथ्राखौ साननो गोनां जानो हागौ आरो बेखौ जों सरकार हिसाबै सिन्था सरसा खालामो थेंक इउ